गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जादों आरो बेवहाय बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी सार लोगोसे बानजाय आफादनि आफादगिरि आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिश्वजित दैमारी बिथाङाबो बाहागो लादों आरो गोबां बेवहाय माखासे मानगोनां सुबुंफ्रा बाहागो लादों। जोंनि गासैबो माहारि आफादफ्रा बाहागो लादों। आं मिजिंथिदों डिमाकुसिनि जि जानो गोनां बर' थुनलाइ आफादनि जथुमा बियो जोबोद जारिमिनारि जागोन आरो जाफुंसार जागोन। डिमाकुसिनि रायजो राजाफ्रा गोबाव समनिफ्राय हास्थायदोंमोन जे बर' थुनलाइ आफादनि जथुमाखौ खेबसे बेवहाय खुंनांगौ आरो बे हिसाबैनो बर' थुनलाइ आफादाबो थांखि लादों। बर' थुनलाइ आफादा बर' हारिनि बयनिख्रुइबो जौसिन आफाद। बे बर' थुनलाइ आफादानो दिनैसिम जोंनि राव थुनलाइखौ जौगाहोनायजों लोगोसे जोंनि हारिनि गासैबो बिथिंखौ नांगौ समाव बिबान लानानै दैदेनबोदों। दा नंखायनो थांनाय गोलाव समाव बर' थुनलाइ आफादनि नाजानायजों बर' राव थुनलाइया जोबोद जौगाबाय। बियो मुलुगनां थाखोआव फैनो हाबाय, रिसार्च जाबाय, 8 सिडुलाव थिसनजाबाय। आं मिजिंथिदों नैबे जथुम्मानि उनाव आरोबाव बर' राव थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय थुनलाइ आफादा मोजां मोजां थांखि लानो हागोन आरो जोंनि जि थुनलाइ सोरजिनाय जोंनि जिखिनि लाइमोनफोर जाखांबोनाय जोंनि लिरगिरिफोर बिथांमोनाबो थुलुंगा मोनगोन आरो जोंनि जि मानदान्दा थुनलाइनि मानदान्दाया आरोबाव गोजौआव थांबावगोन। गाहाय आलासि महरै हादोरनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथांखौ प्रप'ज खालामदों। गाबोन जोंनि बानजाय आफादनि आफादगिरि आरो स्पिकार बिथांखौ लोगो हमहैगोन। बिथाङा आं मिजिंथिदों बिथाङा फैगोन, मानोना थांनाय जि बड'लेण्ड महत्सब जादोंमोन दिल्लीयाव बेवहायबो फैदोंमोन आरो जों खावलायदोंमोन बिथांखौ फैनांगौ होननानै आरो बिथाङा फैगोन होनदोंमोन। दा बेनिखायनो आं मिजिंथिदों बिथाङा बेवहाय बाहागो लाफैगोन। बिथांनि अनगायैबो बर' थुनलाइ आफादनि दालायफ्रा बांलादेश, नेपाल, वेस्ट बेंगल गोबां जायगाफ्राव दङ, बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन आरो गुबुन गुबुन रोखोमनि स्कलार्सफोरखौबो बेवहाय लिंनाय जादों।